Hey, Tukuli. Hey, Tukuli. Hey, Tukuli. मा खालामदो नों? मा खालामदो? मा खालामदो? वाह वाह. गांसो जादो. बिथिं नाय नै. औ. जोंहानि मोसौ बेयो. Tukuli. लोगोफोर, वेलकाम बेक टु माय चेनेल. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ. बेलासे समनि एसे बेरायनो फैबाय दुब्लि खाथियावनो आरो बेलासे समनि एसे बेरायनो होनना फैबाय दुब्लियावनो नै माइ दुब्लि सोनाबनि दुब्लियाव माइ जोंना नै माइ दुब्लिया सुपार हिट जादोंलै सुपार हिट जादों। काति फोरबोआ माब्ला जाखो आंबो मोजां मिथिला नाथाय दुर्गा फुजायाबा माब्ला जाखो रानि बेसेबां मायथाइ माब्ला दुर्गा फुजा जाखो दुर्गा फुजाया मा तारिखआव सरि मा तारिखआव दुर्गा फुजाया मिथिया अक्ट'बराव जाया होमबा अक्ट'बराव जागोन मा तारिखआवथाय मोसौ हे रानि आपि नायनो मोखांखौ नायनो सानफ्रोमबो दोनदाल जनानै दिरुं जनानै माइ जाहैबाय थायोना मालायनि जोंखौसो जाहोबाय थायोना टुकुलि मानो बिदि खालामो नोंहा एसेबां बोलो जादो सानफ्रोमबो दोनदाल दिरुं जनानै माइ जाबाय थायो साला मालायनिसो बेबो मा खालामदो नोंसोरो मा माला बनायदो मोसौनो गानहोनो दे मोजां माला बनायनाय दोंसे माला बनाय जोंहानि मोसौनो गानहोनोसै ना दे बिमोन दे गानदो वाव बिमना नाइस नोंसोरलाय दे रोजाब दे माखौ हायो नोङो गारङाव गाराङाखौ हायो ना हायो दे रोजाबलाय दे गाराङा गुसुङि गोलावि गुसुङो गोलाव रि हांखो ए हांखो औ बिमला माबाखौ गानहोनो दोनथ'लायनो औ बिदिसोना मैसो राङाखौ बहुद हायो माथोलै नोंहा बहुद हायो माथो गाराङाव गाराङाखौ हायोना हायो देनाय गित मोनसे रोजाबनाय दे गित मोनसे रोजाबदो दे बेलासिनिलै लोगोफोर एसे बेरायनोसै आरो ना एसे गथ'फोरजोंनो एसे गेलेलाबायनोसै आरो ना दिनै सेवालिनि बार बुनाय दे गारिया थांग्रोदो दे रोजाबदो गारिखौ नेनो नाङा दे औ दे बार फुनाय निजोम समा बावगारबाय इमान मोजां ना मेथाइआ इमान मोजां मा जाया बायानो रोजाबलांबायदोंलै भिउवार्सफोरा साबसक्राइबारफोरा गाज्रि मोनगोन माथो रानि बेलासे मोजां मेथाइ रोजाबना दिन्थिनांगौ सोलोंनांगोन ना नै जोंहा रानिया गानदों नाइस ना बेलासे थाबायनायनि आरो ना बहा थांनायमोन दानि बहा थांनायमोन नोङो औ मंगलदै बेरायनो ए मा बुङालासिनो थाङोब्रा रामहरियाव ए मा बुङालासिनो थाङोलै आंथ' मिथियाखैना नोंखौ बिथिं थांगोन होननानै बुंनानै थांनांगौलै बुङालासिनो थांखोमानो नाङाब्रा दुर्गा फुजानि मा ड्रेसफोरखौ नायना फैबाय नामा खेबसे
दुर्गा फुजानि ड्रेस नायना फैबायनो लांगा बैयावहाय लांगा दखना मा ओंखारदो मा दखना ओंखारदो गोदान सब मा बेसेबांसो दामनि आं बारा बाया 500 बायगोन आं 500नियानो जागोन मालाया बायो 2500 2600 बिनि उपर गोजौआव नोंना 500नियानो जागोन सिम्पल लिभिं हाइ थिंकिं नामा सिम्पल लिभिं हाइ थिंकिं ना जायोलै ना जोंना ना जायो जोंना बेफोरबायदि हिखौलाय बेसेबां लायोनो बेखौ 200 मोनो 200 मोनो मजा नांगौलै गुमु ड्रेस दों एसेबां थाबनो मोनफैबाय नोङो बेनिफ्राय सोर थांनायमोन लोगो लांदो आं बिसोर नै जोंनि दुब्लिखौ नायनाय एसां मोजां नुदो नोंनि कालारजों मिलायदोब्रा नोंनि कालारजों नायनाय गुमु नै गुमु दखना गानना जानजियाव दै होलाना सोर नों बर' सिखोला हायो बबे गामिनि नों लोगोफोर माने बेलासे समनि आरोना एसे माने फ्रेश खालामफैदो आरो जों बेखिनियावहाय जोंनाथ' बेरायनो गोनां जायगा माने दङब्लाबो माने गोजानाव थांनांगौ जायो आरोना दङब्लाबो एसे गोजानाव थांनांगौ जायो आरो बेनि थाखायनो गामि खाथि खालानि खना खनला माब्लाबा फिल्डफोराव थाङो माब्लाबा गामिनि बै साहाथिं थानाय हाग्राबारि लामाफोराव थाङो नै जोंना बिथिं हाग्राबारियानो गोजा बेफोरो आरो फ्रि माने मानसि थांलाय फैलाय एसे खम आरोना जोंथिं माने जिखुनु गारि मटर थांलाय फैलाय खम मानोना लामाया गाज्रि नालाय ओंखायनो एसे खम आरोना आरो जोंहानि मासे मोसौ गाय दङ बेनो जाबाय मोसौ गाया जोंहानि सानफ्रोमबो दिरुं जनानै बहा थांलाबायो नोंनो हा ओइ थुखुलि भिउ फैदों ना लोगोफोर नै बिराद मोजां भिउ फैदों आरोना वाव खोलो बार बारदों खोलो बार बारदों नै फरेन कान्ट्रि बादि नांलायलायदों वाव नै बिफां लाइफांफोरा वाव सुपार भिउ फैदों ना माइ दुब्लिफ्रा बिराद मोजां उथियो आरोना केमेरायाव बिराद मोजां उथियो आरो माइ दुब्लिया नै मा जाखो बिबारखौ जाबाय हा मोसौआ जाबाय आइदै हामा